आउटपोस्ट फाइमा कारण मनो जोंनि जे लाइथानाय जोंनि इन्डिपेन्डेन्ट चिफ एडिटर जोंनि साइकात तालापत्रा ओ जे जोंनि बबागारन बङै हानां पिनांबा आमदाजे माजारा बेरमानि अमतैनो जों दिनै आरो आउटपोस्ट जों एफआइआर खानिया फैया जोंनि जे इन्डिपेन्डेन्ट चिफ एडिटर साइकात तालापत्रा बङै नंनि अंको ओ जे लेटर मा रिमानि ना राना जाखातिन जोंनि आरोनि आउटपोस्ट नि ओसी जोंनि जे ओसी साब दंनाय ब कांबाय नाराखै चिनो एफआइआर नाय अंकोनो एक्सेप्ट खालाय नाराखा ओमफ्राय जोंनि जे ओ जों बिनि जे साइकात तालापत्रानि मुङै जे जों एगेन्स्ट जे एफआइआर खालामनि आबो ब कांबायनो एक्सन लानानै बिनि बसाखा नरक तिनि मो बजाखानि हयते ब मथानि हयते अंको खायतो एफआइआर खायतो जोंरा स्पेशली जोंनि रामचंद्र गात निंगोनि खायो तामनिङा काय जोंरा जे स्पेशली जों वाइट टेप रङै मा फाया तामनिङा जों तंमानलिया जे बबाग्रानो महाय एरें जे माजारा बेरि मानि अमो हायगे जों तंमाले जों खासलियाङै जों मो हायगे जों जे एफआइआर जे साइकात तालापत्रा मुङै एगेन्स्ट मा फाया एफआइआर खालामनाय